सिख्लाफोर माखासे फैसा दुमब्रावसो लानो थाबाय नै सोनाबजों गैया खावलांजोबखाबाय बुरनो थिग मोनथाम हाबबाय जों नेयैनो नै दासो गारिया सोनो मोनबावगोन ना मोनबावा जाखो जोंनिया बाबु बे स्टिपदाराखौबो हालायलाय आङो एक लागोन सोरनाव दे थाब आं लामाखौ नुवाखै फैसाफ्रा दुमब्रु बुंजोबबाय नै फैसाफ्रा सोरबा सिंगेल दंला कन्टेक्ट खालाम सिख्लाफोर नुवाखै फैसा दुमब्रावसो लानो थाबाय नै जानो नङाबा मालासो गाबोन दे आस्तेसो दे ओइ फैला होलांगोन सोगाजोंसो मुलि सोजाया नामा अन्थायानो सोजायो आरो गुलिया थले मा आवगलाय हलाबायखो नै बे मिथिंगानि बिमा मिथिंगानि बिमा इयो ओइ जोंबो सोद' गैले जायगा नांजाया थान्दा बे माबा खेबबाय थानांगौ दासो थांबाय हा बे मिथिंगानि दुमा आरो नै हाब सिप मोनलायनाय होबाय सामानो सायाद्रा मोनदोंमोन गोदोयो नामा बे रेजेंआलाय मा गोदोनांगौ जाखो प्लास्टिकआलाय जाबाय आयु थिंब्रै जानायसो जों बानो मोनलै नै सायोथ' जाले इलाय एसेमान नामायना होदो ओमफ्राय सोजासिगोन एसे नामायलायदो आं हले लाजोबखागोन गोजावला जों हमखांगोन ना मानो मोना जाखो ना मानो जाबाय दा हनै हबे नायावनो जागोन सासेया जाबाय ओमफ्राय जोंलाय बानो मोना दाबो जोंबो नायनांगौरा हा मारै होनखो उफ मेंलाय लांबायलां हा बेखौ बे ना बे ए लोरगि दैग्राया ओइ खाथियाव लाबोदो जोंबो गाहायाव दा मोनफैबावगोन मानसिया
थिग मोनब्रै थांबाय होमब्लाबो जों बारनो मोना नै हा हमनांगौ मानसिया सानजाजों औ सोनाबजों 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 दैया खावलांजोबखाबाय बुर बुर बुरनो सिबाय दां सिनिबा सिनिबा सिबा रांजाबनाया सिबा